ঠিক আছে ini nemren ya phaman ya kolo tamrok kok mangkha haba kisa saikna gadi एक्चुअली बरक तो आसास रखा आपनो नायै जे सानमा हेके खालायनायनि बागै बरक नायनाय ताय बरक आयन हायार अथरिटी न बरक कागज होनाय एवं जे जों सामानि हायके न बरक चेष्टा खालायनायनि बागै चिनि सामानि गामहाय जे नगर पंचायत खायदे चिनि कुनो आपत्ति कराय तामुखे एडिसि एरियानि हानो खागै तबुयै जेनेरेल खायै नगर पंचायत खायमांला आबो उनका चिनि आपत्ति उनका ताबुक जे तामनाय जोंगर मेंशन खायका आबो जे तामनाय एडिसि नि जाता रुल्स न ब्रेक खायै एडिसि एरिया नि हानो जे तामनाय जेनेरेल तो आबो उनका माने एकदम कन्स्टिट्यूशननि बिरोधी एवं आबो बेआइनि गाउन बगिना आरो एग्जांपल चंनुका ताबो रनसिदि तुइसाक माकाना ताई बरकुबारी आबोंखा 1 नम्बर वार्ड आमतली एडिसि विलेज ना कारण बिसिङो जे तुइसाकमाक नि पान्थर आप तो निनि तामनाय बरकुनि जे तुइ ताई आ जागाओ जे तामनाय ते कायसा पारा आकासारो जाय होक आंगाबो किहा पखा ओंका आ पान्थर सह खलायै आयं वाचमिन तक्तरमा आ तक्तरमा खलायै पाथालिया घाट आ पाथालिया घाट लाइबो आयं टीएसआर केम्प बा डन बस्को आबो हाया रिङै मानो आबोनो हांका तामनिर काबरो पाथालि होनाय किन्तु ओ डिस्ट्रिक्टो ओ बिस्रां मनजा एरिया ओ पाथालि होनाय कुनो जागा करे आबो हांका कायसा बरंनो बुसिनानि बागै बान्दिनानि बागै सिया खलायनानि बागै आबो कायसा बुमुं रेखा पाथालि होनाय किन्तु पाथालि होनाय ओ बिस्रां मनजा एरिया बा आमतले एडिसि विलेज कुनो करे हांका आबोतै खलाय फायै ताबो रनसिदि जे कयरमुरानि तला ताबो सोनामुरा उदयपुर थांमाने याग्रा गलाबका खेत आबो उनका समस्त किछु एडिसिनि खेत आबोनो विभाग इनक्लुड खायै यां टीएसआर केम्प बैरागी मुरा आबोतै खलाय फायै ताबो रनसिदि निने तक्सापारा समने आबोतै खलाय मास्टार का पारानि कायसा पाट इनक्लुडिं चिनि लेंलामा हाति आबो सह खलायै यां दशरथ पल्ली ताई राजकुमार पारा जेटे विवेकानंद पल्ली होनो माने आबो हायके खाय नरजलातै खलाय मयां तै हायके खपका गावनि बागै आ जागा प्राय 500 कानि मतङै मानो एडिसिनि हा ओंका आबो कुनो जागा किन्तु नियम दङ नों जदि साबा खेतलांनामके एडिसि विलेज आरो विलेज काउन्सिल नों मिटिं मा खायनाय ग्राम सभा मा खायनाय पन्चायत आबाके सालायैसे आरो जदिसे पाब्लिक रक जदिसे सन्मतम खांखांखांखाय आफरो एडिसिओ tlangै मान নহয় बा नगर पंचायत tlangै मान किन्तु म खबई कोनो किछु आबो हायके जानो गया ओइ जे प्रपोजल लेखा आबो समस्त बेरायनो हायके गाबोन बागै जों नायो शान्ति सम्प्रीति उन्नयन हियाबा अबो हाय सामुंता खायथों जे जागाव आ जागाव तामनाय कायसा दफा कमरनाय जात एवं आक दफा न सकलोंनानै आबाय पलिसिता खायथों प्रशासन गाउन बागै प्रशासने जे कयेकजन बा आबाय कतिपय दङ हायसे बरं आं सतर्क रहनानै मोसङो एवं चिनि अरो अ कपि तो जों गभर्नर रनाय ताबुक थाङै चीफ मिनिस्टार रनाय आइगि रेखा जों अर्बान सेक्रेटारि गभर्नर ताई चीफ मिनिस्टार डाइरेक्टर अर्बान ताई डीएम ताई एडिसि सीईओ डेपुटी सीईओ एडमिनिस्ट्रेशन एंड एलआरएस साजुङो बबाय आंकक साइपायो जे आ जे एडिसि एरिया इमिडिएटलि ब फैक्स खालायनि आकेबा खानानि बिसिङो ब चिथि रहरतों चिनि बुदुलिया नारांकल बबाय आंकक सालायकिया आं ताबो फायनाय बबाय कक सालायफिनाय अबंखा चिनि तिनि आपत्ति बा ऑब्जेक्शन दमाने मेमोरेंडमनि जेता विषय बस्तु हामबाय।